गिबियावनो बिटिसि रायजोखौ खुलुमहरनाय जायो। बे प्रेस मिटजों जोंनि बाक्सा मुसलपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय बड'लेण्ड मुभमेन्ट एस सरकारनि जानानै आं आफादगिरि हिसाबै जोंनि कर्मिफोरखौ आं बेखौनो बुंहरनाय जायो जे दिनै जोंनि डिस्ट्रिक्टआव जोंहा राकेश ब्रह्मआ बिथाङा बिजाथि महरै गसंदों आरो बिथांखौनो जोङो सापर्ट खालामनाय जादों जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टनिफ्राय। लोगोसे जोंहा बहुद खामानि मावनो गोनां दङ। बेखायनो बे जोंनि इउपिपि सरकारखौनो जोङो लाबोफिननायनि थाखाय जोङो गासैबो सापर्ट होनाय जादों। माने बे सरकारखौ जिति होनायनि थाखाय गासैबो मदद खालामनांगौ होननानै आङो जोंनि ए सरकारनि मुभमेन्टफोरखौ आं खावलायहरनाय जायो। जोंनि राकेश ब्रह्म बिथांनि सावगारिया जादों ट्रेक्टराव, बे ट्रेक्टराव भट होनानै जयजुक्त खालामनो थाखाय आङो नोंथांमोनखौ खावलायहरनाय जायो। होनायनि जाहोना जाहैबाय फैबाय थानाय आसाम बिधान सभानि बे बेलायाव बे बेलानि थाखायनो जों दिनै प्रेस मिटखौ होनो थाखाय आखायाव लादों। मानो होनोब्ला एक्स वर्कार एस'सियेसननि जानानै दिनै बिटिआरआव सारा बिटिआर बाखि रायजोनि सेराव जोङो बेखौनो खावलायनो लुगैदों। मानो होनोब्ला जों एक्स वर्कार जानानै इउपिपिएल दोलोखौ जों सापर्ट खालामदो। मानो होनोब्ला फैगौ समफोराव इउपिपिएल दोलोनि खामानि मावनाय दांनायफोरखौ जोङो मोजां मोनो। मानो होनोब्ला प्रमद साराबो गोबांसै खामानि मावबोदों 5 बोसोराव आरो जोंनोबो एसे एसेबाबो एक्स वर्कारफोरनो अनसुंथाइ हरदोंमोन। बेनि थाखायनो जोङो इउपिपिएल दोलोखौ सापर्ट खालामो। आरो लोगोसेनो फैबाय थानाय बे जोंनि 42 नं बाक्सा बियाबाव जोंहा इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि महरै गसंनो हादों राकेश ब्रह्म। बिथाङा ओरैबायदि गोहोगोरा सासे केन्डिडेट। दा बेखायनो जोङो बाक्सा समस्ति हिसाबै इउपिपिएल दोलोनि बिजाथिखौ जोङो देरहाहोनो थाखाय जोङो बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कार एस'सियेसन जानानै जोङो बिथांखौ मदद होगोन। ओरैबायदि मदद होगोन जाहाथे जोङो बिथांखौ जोङो देरहाहरनो हायो। बैबायदि जोङो प्रसेसजों जों खामानि मावगोन। बिनि थाखायनो जोङो इउपिपिएल दोलोखौ ओरैबायदि हारे हिमुजुवे जों सोना लाखादो। मानो होनोब्ला जोंखौ बहुदखिनि प्रमद सारा हहाय होनायखायलाय जोङो दिनैबो जों बावनो हायाखै बा बिथांखौ जोङो मदद होगोनानो। अराय सम बिथांखौनो जों मदद होगोन।